माखासे सुबुंफोरनि आखुखौ मा बुंनो सरकारा रुंसारि जुबिन गार्ड आरो गुबुन गुबुन मुंख्लंफोरखौ मान होनानै खामानि मावदों नाथाय माखासे सुबुंफोरा बेखौनो नेवसिगारदों। थुनलाइनि फोथाराव मुंख्लं जालांनाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म मुंख्लं थावनिनि लांगोनायाव सोरबा आखल गैयै सुबुंफोरा गाव जाखोन्दा पेकेट लान्चनि दाखोर दालाखौ नायथावजायै गारना गालांनायखौ दुखु फोरमायदों समाजारि बिजोङाव। फंसे बाथ्राजों बुंनांगोन दि जुबिन गार्डखौ जों जेसेबां मान होदों एसेबांनो जोंनि बर' हारिनि गेदेमाफोरखौ मान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन। जाय गेदेमा बिनेश्वर ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय जिउ दान होदों, बेबायदि गेदेमा सुबुंनि मुंख्लं फोथारखौ जुबिन गार्डनि जोनोम सान फालिनायनि मुङाव जुदि बेबायदि मान सन्मान होनो रोङै सोद्रोम गैयै सोद्रोमाखौ मा बुंगोन? बेबायदि आखुनि सोद्रोम गैयै सुबुंनि खामानिखौ लानानै सरकारखौ दुसिनायनि बाथ्रा फैया। जायफोर बे खामानिखौ मावदों बिसोरहाबो साफा साफा मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मखौ मान होनांगौनि बिबान दं। माखासे सुबुंफोरनि आखुखौ मा बुंनो सरकारा रुंसारि जुबिन गार्ड आरो गुबुन गुबुन मुंख्लंफोरखौ मान होनानै खामानि मावदों नाथाय माखासे सुबुंफोरा बेखौनो नेवसिगारदों। थुनलाइनि फोथाराव मुंख्लं जालांनाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म मुंख्लं थावनिनि लांगोनायाव सोरबा आखल गैयै सुबुंफोरा गाव जाखोन्दा पेकेट लान्चनि दाखोर दालाखौ नायथावजायै गारना गालांनायखौ दुखु फोरमायदों समाजारि बिजोङाव। फंसे बाथ्राजों बुंनांगोन दि जुबिन गार्डखौ जों जेसेबां मान होदों एसेबांनो जोंनि बर' हारिनि गेदेमाफोरखौ मान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन। जाय गेदेमा बिनेश्वर ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय जिउ दान होदों, बेबायदि गेदेमा सुबुंनि मुंख्लं फोथारखौ जुबिन गार्डनि जोनोम सान फालिनायनि मुङाव जुदि बेबायदि मान सन्मान होनो रोङै सोद्रोम गैयै सोद्रोमाखौ मा बुंगोन? बेबायदि आखुनि सोद्रोम गैयै सुबुंनि खामानिखौ लानानै सरकारखौ दुसिनायनि बाथ्रा फैया। जायफोर बे खामानिखौ मावदों बिसोरहाबो साफा साफा मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मखौ मान होनांगौनि बिबान दं।